बर'नि गिबि एलबाम आंनि गोसोनि गोदै रावनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिदों। क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय गौरां दैसा रुगुङाव सत्यजित नार्जारिनि बानजायनायाव बर'नि गिबि एलबाम आंनि गोसोनि गोदै रावा 25 बोसोर जानायनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिदों। आंनि गोसोनि गोदै राव एलबामनि फावखुंगुर राजु बसुमतारी आरो फावखुंग्रि इलि ब्रह्मआ आंनि गोसोनि गोदै रावाव मारै बाहागो लादोंमोन बेनि सायाव बुंथियो। बे हाबाफारियाव बिटिसिनि हारिमु बिफाननि मावफुं सोद्रोमा महेश्वर बसुमतारीजों लोगोसे गोबां बर' हारिमुखौ मोजां मोनग्रा फावखुंगुर आरो फावखुंग्रिफोरा बाहागो लादों। नांगौ माबार बुंखा नाङाबा नाङा माबार फिनखा नांगौबा नांगौ माबार बुंखा नाङाबा नाङा माबार फिनखा उन सिगांनि बाथ्रा गैया। दिनै जों सिलभार जुबलि 25 इयार्स जालांनाय आंनि गोसोनि गोदै राव जोङो बयबो ज' जालायनानै खुंफुंनो आखायाव लादों। बे मोनसे सिलभार जुबलि खालामनाया जोंनि कालचारनि फारसे अननाय, जोंनि साफ्रोमबो टीमनि जिथु खस्थ' जोङो खस्थ'नि गेजेराव जोङो खालामनानै जोङो दिनै 25 इयार्स जाबोबाय। दा बे जोंनि साक्सेसनि मोनसे सेलेब्रेसन होननानै आं सानो, जेखौ जोङो बहुद गोबावनि उनाव जोङो दिनै मोनसे गोलाव समनि उनाव जिथु सेलेब्रेसन मोनसे जायो 25 इयार्स, बे मोनसे साक्सेसनिनो सिनायथि आरो जोङो बयखौबो ज' लोगो मोनलायनानै बहुद गोजोननाय मोनदों आरो जाहाथे आरो उनावबो आरो मोजांनिफ्राय मोजां गाहामनिफ्राय गाहाम फिल्म बा भिडिअ'सफोरखौ मिउजिक भिडिअ'सफोरखौ जाहाथे खालामलांबाय थानो हायो भगबाननि सायाव इसोरनि सायाव आर'ज गाबो। बेखौनो बे टाइमाव आङो बहुद उन्दैमोन। आं बहुद उन्दै समनिफ्रायनो आं एक्टिंआव दङ। आङो 16 इयार्स जेब्ला आङो बे समनिफ्रायनो आं एक्टिं लाइनाव दङ आरो बै समाव जेथिया आंनि गोसोनि गोदै राव बहुत गिबिसिन बे मोनसे मिउजिक भिडिअ'। जोंहा जेबो बांद्राय एक्सपिरियेन्स गैयामोन, जोंना मोजां मेकआपबो गैयामोन, मोजां ड्रेस जोंखौ साजेस्ट खालामग्रा गैयामोन। जों गावखौनो साजायनानै ओंखारोमोन। बहुत खस्थ'नि गेजेराव मालाबा जोङो दैसा सेराव, मालाबा जोङो अबेबा हाजो खर'आव थांनानै जों एक्टिं खालामहैदों। उखैनाय गांनाय बेफोरखौ लानानैबाबो बहुत फुरथि मोनोमोन जोङो बे टाइमाव आरो जेबो बानाय मेंनाय गैयामोन, मोजाङानोमोन, माने फुरथि आरो बे समाव माने खामानिया साक्सेस जानांगौ, मोजां जानांगौ, बेल' टारगेटमोन आरो जोंहा खालामदों। आं बहुदथा एलबाम खालामदों। नामफोरखौ एसे बावलांबायानो। आंनि गोसोनि गोदै राव बेनोथ' प्रथम आरो बिनि उनाव दंबावो बे प्रडाक्शननिफ्रायनो आरो मोननै मोनथामसो दंबावो। आं नामफोरखौ बावलांबाय, बहुत बोसोर जालांबायबो आरो आंहा एसे गेपबो जानानै थाबाय कालचारनि फारसे। आंनि संसारनि बेस्थ' आं एसे गेप जानानै दङ।